बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि बान्जाय आफादखौ लानानै दिनै जोङो प्रेस मिट खालामदों। प्रेस मिटनि गुबै थांखिया जाहैबाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरसालिया जथुम्माया कुमारिकाटा दख'रा एबसुनि बानजायनायाव नैबे गनेशगुरि गेलेग्रा फोथाराव फैगौ 8, 9 आरो 10 डिसेम्बराव जागोन। दा बे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सजों लोगोसे नोजोर होनो गोनां बाथ्राया जाहैबाय बेवहाय मोननै जिल्ला आफादनि गोदान जिहेथु जिल्ला आफाद दानाय जागोन, दा ओंखायनो बियो मोनसे जारिमिनारि कनफारेन्स जानो थांगासिनो दङ। मानो होनोबा देग्लाय बोसोराव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बियो गावस्रानानै जिहेथु जोंहा तामुलपुर जिल्ला मोनसे डिक्लेयार जाबाय आरो बेखौ गभर्नमेन्टआ फोसावबाय। दा ओंखायनो बेवहाय नैबे कनफारेन्सनि गेजेरजों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, दा बे मोननै आफादखौ दानाय जागोन। ओंखायनो बियो मोनसे जारिमिनारि कनफारेन्स जागोन। ओंखायनो बे कनफारेन्सखौ जोङो बान्जाय आफाद दाना होनायनि गेजेरजों खोब गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो दिनै साखा-फारा जाबाय। दा ओंखायनो जोङो आसा खालामदों नैबे कनफारेन्सखौ मेहेरगोनां आरो ओंथि गोनां खालामनो थाखाय जोंनि नैबे ओनसोलनि साफ्रोमबो बे ओनसोलाव रायजो जानाय बिथांमोना लैहोर लैहोर ओंखारनानै जाहाथे नैबे कनफारेन्सआ ओंथि गोनां जायो बेनि थाखाय हेफाजाब होफैगोन। आरो नैबे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो माखासे बाथ्राफोरखौ जोङो सावरायनो थाखाय देग्लायनि बोसोराव जोङो थांखि लादों। मानो होनोबा दिनै BTR सुक्ति जाबाय, बे BTR सुक्तिनि गेजेरावबो जोंनि गेजेराव माखासे समस्याफोरा हयथ' दंबावो आरो नैबे समस्याफोरखौ लानानै जोङो जोंनि थान्दै हलाव माखासे बाथ्राखौ जोङो सावरायगोन। आरो बे थान्दै मेलावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नायसंगिरि बिथांमोन बाहागो लानायनि गेजेरजों मोननै जिल्ला आफादखौ जोङो नैबे कनफारेन्सआवनो दाफुंनानै होनाय जागोन। आरो बै दिनखालिनिफ्रायनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोननै आफादखौ जों दानाय जागोन। ओंखायनो देग्लायनि बे कनफारेन्सआ खोब नोजोर गोनां आरो खोब माने जोंनि गेजेराव जा मोनसे गोसो होथावना, दा बेयो मोनसे कनफारेन्स जानो थांगासिनो दङ। ओंखायनो जोङो आसा खालामदों बे कनफारेन्सखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बा ओंथि गोनां खालामनो थाखाय जोंनि साफ्रोमबो गेदेमा बिथांमोना जोंखौ हेफाजाब होगोन। आरो लोगोसे नैबे कनफारेन्सआव जिखिनि जाहाथे सावरायलायनो गोनां नैबे सावरायलायनो गोनाङाव नैबे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना गोसो गुदुङै ओंखारबोनानै खामानिखौ बयबो मावगोन। आरो बेबायदिनो नैबे कनफारेन्सआ खोब मेहेरगोनां जागोन, आङो बेखौ आंनि फारसेनिफ्राय बुंनाय जाबाय। दैदेनगिरि बिथांमोनबो दङ, बिथांमोनाबो बुंगोन बे कनफारेन्सखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो थाखाय मोनसे मजबुत जोङो RC दानानै लानाय जाबाय। ओंखायनो बिथांमोननि दैदेननायाव आथिखालाव नैबे कनफारेन्सखौ मोगथां महर होनो थाखाय बिथांमोना आथिखालाव खामानि मावगासिनो दङ। दा बिथांमोनाबो दान्दिसे समनि उनाव बुंगोन बिथांमोना माबायदि खामानि मावगासिनो दङ नैबे कनफारेन्सखौ जाफुंहोनो थाखाय। डिसेम्बर दाननि 8, 9, 10 सानथामनि हाबाफारि लानानै बाक्सा जिल्ला बर' फरायसा आफादनि एनुवेल कनफारेन्स, बेजों लोगोसे कुमारिकाटा आन्सलिक बर' फरायसा आफादनि 49 डेलिगेट सिटिं, आरोबाव तामुलपुर डिस्ट्रिक्ट मोनसे गोदान मोनसे डिस्ट्रिक्ट बडि दानाय जागोन। आरो बेफोरखौ लाफानानै बा बे हाबाफारिखौ मोजाङै सालायलांनो थाखाय बाक्सा जिल्ला बर' फरायसा आफाद, कुमारिकाटा बर' फरायसा कुमारिकाटा आन्सलिक बर' फरायसा आफाद, तामुलपुर डिस्ट्रिक्ट बर' फरायसा आफादनिफ्राय फैनानै जोंखौ दाखालि मोनसे बान्जाय आफाद दानानै होदों। आरो बे बान्जाय आफाद दाना होनायनि उननिफ्रायनो जों खामानिखौ बोरैहाय मावलांगोन, बोरैहाय बे प्रग्रामखौ साक्सेस खालामनो हागोन जों सावरायगासिनो दङ। इतिमধ্যे जोङो फ्राय 18 लाख थाखानि मोनसे बाजेट जों बानायनानै लादों। आरो बे 18 लाख थाखाया बहानिफ्राय बोरै फैगोन बेखिनिखौ जोङो प्लेनिं खालामनानै दोनदों। जों आसा खालामो जे जाफुंगोन। बेनिफ्राय जों आरोबाव। बाक्सा जिल्ला बर' फरायसा आफाद बिथां बिबानगिरि बिथांमोनखौ जों खावलायनो नागिरदों जे जेराव कनफारेन्स जागोन, जोंनि कुमारिखाटानि बगाजुलि एरिया, बगाजुलियाव जागोन। बगाजुलिया ओरैबायदि मोनसे जायगा जे बेहाय मियादि फात्ता हा गोनां मानसि जथेस्थ' खम, रिजार्भ एरिया, जथेस्थ' खस्थ'नि गेजेरजों रायजो जानाय मोनसे एरिया। अब्लाबो बेहाय जिहेथुके बर' मानसिफोरानो दंजोबो। बर'नि साननाय हनाय, बर'नि जायखिजाया मोजां माने खामानिखौ बिथांमोना लुबैयो। आरो बिदिनो रायजो राजाजों सावरायनायनि गेजेरजों बे कनफारेन्सखौ गाजा गोमजायै खुंनायनि खोथाखौ थि खालामनाय जायो आरोखि। थ' जों आसा खालामो बे कनफारेन्सआ मोजाङैनो जागोन आरो बेहाय बगाजुलिनि गासै रायजो राजाया बेहाय मदद खालामगोन। लोगोसे जों कुमारिखाटा आन्सलिकनि जेसेबां बर' दङ, जों बेहाय जरित' खालामफागोन। जों आसा खालामगोन डिस्ट्रिक्ट बडिखौ जे मोजां आलासि लाबोनांगौ, बेहाय ओरैबायदि मोनसे हाबाफारि लानांगौ जे मोननै मोनथाम आरोखि। जेरै फार्स्टआव जे फरायनायनि बेलायाव फरायसाफोरखौ एसे गाइड खालामनो हानाय बा फरायसाफोरनि गासै समस्याखौ लानानै मोनसे सेमिनार खालामनांगौ। बेनिफ्राय आबादारिफोरनि थाखाय मोनसे एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय मोजां मानसि लाबोनानै एग्रिकालसारनि सोमोन्दै रायजोफोरखौ, जिहेथुके खामानि मावनानै जानाय मानसि गोजा बेहाय, जे मोजां, जिहेथुके खामानि मावनानै जानाय मानसि गोजा बेहाय, जे मोजां मोनसे नलेज होनांगौ आरोखि, सांग्रांथि लाबोनांगौ, एवारनेस लाबोनांगौ, एग्रिकालसारखौ जों बोरैहाय डेभेलप खालामलांनो हायो। बेनि अनगायैबो जे जोंहा माखासे खोथा थाबाय जे बे बगाजुलि एरिया गोलैसोनानै थानाय मोनसे एरिया, बेहाय दाबो मोनसेबो लामा, फाक्का लामा गैया, सेन्ड ग्रेभेलनि लामा गैया। थ' जिहेथुके फरायसा आफादनि लिडारफोरा पलिटिकेलि एसे जरित' गोनां मानसिफोरजों एसे लोब्बा थाफायो, बेखायनो बे बगाजुलि एरियाखौ मोनसे डेभेलप खालामनायनि खोथाफोरखौ जोंनि बर' पलिटिसियानफोरनो खोन्थानांगौ आरोखि। जोंनि खोथाखौथ' जों फिसा फिसा मानसि जाहैबाय, जोंनि खोथाखौथ' बारा मानिया, नाथाय बर' फरायसा आफादनि लिडारफ्रा जुदि बुङोब्ला हयथ' ना खालामनाय नङा। आं माने बगाजुलि एरियाखौ नैबे कनफारेन्सनि जुरियते ना एसे सोलायनायखौ फैगोनखौ सानदों। आरो बे कनफारेन्सनि दारै फरायसाफोरखौ खोब मोजां मोनसे नलेज होलांनो हागोन, सांग्रांथि होलांनो हागोन, आं बेखौ सानदों। गथिखे आं बान्जा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै आं बान्जा आफादनि जिखिनि मावनांगौ खामानि दङ, आं मावलांनो थाखाय थियारि आरो मोजाङै साक्सेस जालांगोनखौ आं आसा खालामदों आरोखि।